खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 मे सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनाया गाहाम। वृष राशि। मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन गोथार सम। मिथुन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन, नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन, आय गोनां सान। सिंह राशि। बबेबा मोनसे बाथ्राखौ लानानै सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, दुखु दाहा रुजुननांगोन। कन्या राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि मोजां मुं गोसारगोन। तुला राशि। मोननो गोनां मुलाम्फाफोरखौ मोननो हागोन, इयुननि थाखाय रां दोनथुमनानै लानो हागोन। वृश्चिक राशि। जेखि हाबा मावा मानो जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो गोसोखौ मेंखांनाय मोनगोन। धनु राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय फैगोन, नोंथांनि जिउआव सुथुरा बांगोन, गाज्रि सान। मकर राशि। हिन्जाव लानो गोनां दङब्ला हिन्जाव मोननायनि आसा दं, नखराव रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गावनि साननाय बायदि हाबा मावनो लुबैगोन, गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जानो हागौ। मीन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन, थाखानाय रांखावरिफोरा जोबस्रांलांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।